जोंनि हाबाया गाबोननो जासिगोन माथो। बिबारि बाजैखौ फन खालामनो होननाया आंबो बिबारिखौ मानो बाजै बाजै होनना बुंबाय थायो। बाजै होननानै बुंलालै आं एबारनिफ्राय। मालायबा टिलुआ बिजुलनिसो हौवा जाबाय, आंलाय आरो बोरै बाजै जाबावनो दे। आब'खौनो बुंनांसिगोनलै आङो। एबारनिफ्राय आब'खौनो होनना बुंसिगोन। लैथोस्रि, पक'राया जाबाय, फैदो जानोसै। बानायखांबायानो। रामोन दा बिबारि आब'खौ फन खालामनांगौमोनलै। आं लिंबाथाय एसे बोरैबा बुंबाय थागोन बियो। दिनै नोंनो फन खालामनाय, बिसोर फैयाबा बोरै जानो दे। रौनाय, आङो लिंनाय नायनि, आं लिंबाथाय फैनोबो हानाय। बै जमुनाथ' खालि बोरैबाल', खालि फैगोन फैयाल' जाबाय थायो बियो। आरो माबा मानसियानो जेमथिथि। आगोलथ' बेफोरबायदि नङामोनानो, दा एसे सोलायबाय मानसि, आरो खबरखौनो लाया। दिनै खालामनाय फनखौ बेस्थ' खोमा। लोगोफोर, जोंफोरनि हाबाखौ गाबोनसो नुनो मोनसिगोन दे। बाइचान्स गाबोन नुनो मोनाबाबो समफोरबाबो नुनो मोनथारगोन आरोना लोगोफोर। माने जोंना आरो एबाबो प्रब्लेम जाबाय थायो नालाय, डाइरेक्टलि बुंनोबो हाया बायसियानो दे लोगोफोर। थेवब्लाबो लोगोफोर, गाबोन नङाबाबो समफोर नुथारसिगोन आरोना जोंफोरनि हाबाखौ। नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर, सोरबा सोरबि आंखौ बुंदों आरोना, जेनेबा आनसाबस्क्राइब खालामसै होननानै। लोगोफोर, नोंथांमोना जुदि सोरबा सोरबि आनसाबस्क्राइब खालामनो गोसोबालाय माथो बुंबावनो आरो। गासैबोथ' बुङाखै दिनै लोगोफोर, जेनेबा सोरबा सोरबि बुङो आरोना। दे लोगोफोर, माथो बुंबावनो आरो, नङा होमबा? नोंथांमोना जुदि एसेबां बरिं मोनदोंबालाय जागोन, आनसाबस्क्राइबबो खालामनो हागोन आरोना। आरो जायबा साबस्क्राइब खालामनो गोसो, साबस्क्राइबबो खालामनो हागोन। खुनु जबरदस्ति गैया आरोना लोगोफोर। नायनो गोसोबालाय नायबानो जाबाय, आरो नायनो गोसो गैयाबा नायाबानो जाबाय आरोना। माने जायबा बरिं मोनदों बा आनसाबस्क्राइब खालामनो गोसो जादों बिसोरखौसो बुंदों दे आं लोगोफोर, गासैखौबो बुङाखै। लोगोफोर, बरिं मोनदोंबालाय नायाबानो जाबाय, आरो बरिं मोनाखैबा नायबानो जाबाय। जोङो एकदम नायथार होननाबो बुङाखै आरोना। आरो आनसाबस्क्राइब खालामनो गोसोबालाय खालामबानो जाबायना। आंखौलाय आरो मानोथो सोंबावो, सोंलायनाङा लोगो। आनसाबस्क्राइब खालामनो गोसोबा खालाम आरोना, खुनु बाधा गैया। हेलौ रामोन दादा। हेलौ बिबारि, मा खालामदों? दंथ'यो रे आदा ओरैनो। नोंसोरालाय माथो खालामबाय दङ? ओमफ्राय लैथोस्रि आगैयालाय माथो खालामदों? दङ, आंनि खाथियावनो दङ, बेनोथ' नोंखौ फन खालामनो होदों। आगै, जोंनिया गाबोननो हाबाया, फैथार दे। दायो थांगोन दे नोंसोरखौ लिंनो, हाबानि लाइजाम हैनो थांगोन। आयौ, नांलाया दे रामोन दादा, माखौथ' आरो फैबावनो खस्थ'नो, एसेबां गोजान। न'सिम लिंनो थांखाय नोंसोर फैयाबो जानो हानाय ना। आयौ, बिदि नङालै आदा, थांगोन दे। जुदि जेबो प्रब्लेम जायाबा थांगोन दे। ओमफ्राय जमुना आगैयालाय? दङ बियो, थांगोन दे। फैयाबाबो जागोन दे आदा, गाज्रि मोना जेबो। दे होमबा, फै दे गाबोनो फुङावनो फै नोंसोर सानैबो खामानि मावनो। दे जागोन दे। दे होमबा आगै। दे आदा। नंमारगौ दे रामोन दा, नोङो बिसोरनि न'सिम थांखादो नङाबा। अबावबा फैनायसो नङा, न'सिम थांबाथाय फैगोन बिसोरो। एकदम बिसोरखौ फैजानो लुबैथारदोंमोनहाय आङो। जागोन दे होमबा, आङो न'सिम लिंनो थांगोन। थुदो, पक'राया जानोसै, गुसु जालांसिगोन। माथो आयाबो दाबो सफैला? लैथोस्रि, जोंनि हाबायालाय माथो गाबोननो, दिनैनो थांनांगोन लिंनो, दाबेलासे। आयौ, नंमारगौबो, हाबाया गाबोननो, गाबोनलाय बोरै लिंनो थांगोन? दाबेलासो थांबानो जागोन दे। ओरैनोबाबोथ' आलासिफोरखौ लिंखाजोब्बाय न', बिसोरखौल'सो। बिसोरल'सो दंबावो। दा बेलासे सेंग्राफोराबो फैगोन र' खामानि मावनो। बिस्कुट लाबोना दोनखादोंबा? दोनखादों, फैदो जाहैनोसै जोंहा। खोनासंदोंना बिमा? मा जालायखो? आंना लोगोआ एक्सिडेन्ट जादोंलै, ओमफ्राय दा आंखौ हस्पिटालाव थांनो लिंहरदों। बिसिनाबो मानसियानो गैयाना, दा आङो थाङाबाबो जाया, लोगोनि खोथा। थां, मानो थाङा? थांगोन। थां, लोगोनि खोथाना, बापरे, थाङाबा गाज्रि मोनगोन। आरो रावबो गोरों मानसिबो गैयाबा। ओहोलै, एकदम दा मानसियाबा थांगोन ना थांला मोनथिला आरो, एकदम सिरियासथारनो। थांनि र', दा बिमा आङो साननै सानथामफोर थानांगौबो जानो हागौ। नोंनो खिन्थाखाबाय, थांनोथ' गोसो गैयामोन, दा लोगोनि बाथ्राना। थांनांगौ। आयौ, मालाबा जोंफोरखौबो हेल्प खालामगोन ना, मायबाफोर जाबाथाय। दे होमबा थाथ'ना, आङो थांनोसै र'। दे। आयु हाबाब, चान्स नागिरबाय थानाया मोनबाय दे। लोगोआ एक्सिडेन्ट जाना होनानै हामबायानो र' साला। दानियाबा गब्दाखौ फन खालामसै। एकदम मानसिया थानो हाथारला बिथिंजाय।
ओजों आरो हौवाया आंना थाङाबो थाङा सानथाम सानब्रैयाथ' थाखागोन दानो फैनाय नङा ब्रेकिं निउसखौ खिन्थाहरनोसै हेलौ आंनि दाउदै जिरख'नाय गलापि सना डार्लिं ओइ डार्लिं एकदम ब्रेकिं निउस मालै मा ब्रेकिं निउस दे खिन्था आं दिनै जोबोद खुसि गप्ता जेबा गोबाव जाबायमोन ना जोंबो सानैया लोगो मोनैया दिनै आंना हौवाया हस्पिटालाव थांबाय ओमफ्राय सानथाम सानब्रैनि थाखाय फैलानो मा औ लोगोआ एक्सिडेन्ट जादोंनो ओमफ्राय दा बिसिना मानसियानो गैयानो ना ओमफ्राय दा आंना हौवाया थांबाय आरो नेनो दा लोगोनि बाथ्रा थाङाबाबो जाया खैदिन फैया होनदों खैदिन सानथाम सानब्रै फैया होनदों जेनेबा नोङो दिनै मोनगोन चान्स गाबोन मोनगोन समफोर मोनगोन बिनि उनाव मोनगोन ना मोनला मिथिया जेखिजाया साननै सानथामथ' मोनगोन ना नोङो थांगासिनो दिनै फैगोन ना फैया दिनै थांगोन मानो थाङा आरो बायसान्स थांनो हायाबाबो गाबोन थांसै माबालै सना डार्लिं आखायाव बारा फैसा गैया जादों फैसा गैया जादों नों साइनिफ्राय बिना लाबो आरो बेनोथ' बिगोन र' दिनै मोनगोन ना मोना दिनै जुदि मोनाबा गाबोन लोगोफोरनियाव दाहार लानानैबाबो थांसै दे ओरैनोबा माथो चान्स नागिरबाय दङमोन जोब्बायलै फैसाफोरा थाबाय थाया होनबा फैला मानो थाङालै चान्सआवनो डान्स मारिनांगौ मानो थाङा दा दिनै थाङाबाबो गाबोन थांगोन आरो नों टेनसन लानाङाब्रा गलापि डार्लिं टेनसन नखरबि सना डार्लिं दिनै हायाबाबो गाबोन थांथारगोन नों आंखौ माथ्र इन्थजार खालामबाय थाबानो जाबाय आंनि गलापि डार्लिं फैगोन होननानै फैलासिनो थानाङा आरो आं नोंखौ बेसेबा गाज्रि मोनखागोन दे खिन्थु गप्ता नों जुदि फैयाना आं नोंनि फनखौनो रिसिभ खालामना थां आं थाङा जानो नोंजों उन्दुनो मोनैखाय खथ' असान्थि जागासिनो गोसोआ आं थाङा जानो दे होमबा सना गलापि दा दोनथ'नोसै ना आं फैसानि इन्तजाम खालामथारनि र' बिमानियाव बिहैनायनि र' बिमानियावथ' गैखाया बे गप्तानि आखला सिमा बेफोरबायदि मा गलापिसो नामा नामाबो बेयालाय हौवायालाय मा खालामो आरो मिथिगौ ना मिथिया बेफोरखौलाय लासिया बे गप्ताया बोरैबा मोनजोब्बायलै आङो नोंसिबां बेफोरबायदि मा गप्ता दे होमबा ना सना दोनथ'नोसै एकदम दायो नङाबाबो गाबोन फुङावनो मोनगोन आं गाबोन दिनै थांनो हायाबा आं गाबोन फुङावनो नोंनो हरसेया सानसेया थाखागोन आं ओमफ्राय नोंनालाय हौवायालाय बबे हस्पिटालाव थांदों सोङासैहाय आङो दे yes गलापिनि हौवानि लोगोआ एक्सिडेन्ट जानानै बिराद मोजां जाना होबायलै सयथिनिबो एसेबा गोबाव जाबायमोन गलापिजों उन्दुनो मोनिया दिनैसो मोनसिगोन दे बापरे बाप मन तो मेरा खुश हो गया ताजा हो गया रे ओमफ्राय साला फैसाखौ आइनाव बिनायनायनि र' मोनगोन ना मोनाथाय आइनाबो फैसा गैया होननासो बुंदों आइनाव मोनाबाबो लोगोफोरनियाव मोनगोन र' टेनसन गैया थेवब्लाबो आइनावनो बिहैनायनि र' आइलै आंनो 3000सो फैसा नांगौमोनलै प्लिज नायै हरलै आंनो मानो फैसा नांगौ जालायखो नोंनोलाय माबा आयै आंना मबाइलानो गाज्रि जाबायलै दा फाहामनो फैसा गैया आंनियाव नोंनिया मबाइलानो गाज्रि जाबावबाय बेसे गाज्रि जाबाय थायो बिनिसायसो गोदान बायना लादो आबा गंसे नै आयै थेवब्लाबो आं बे मबाइलखौ फाहामथारनांगोन मानो होनबा जा मोजां आंखौ हेन्डसाम नुनाय फट' भिडिअ दङ दा बे मबाइलखौ आं फाहामथारनांगौलै आयै दा आंनि आखायाव 1000सोल'सो दङ माबा गाबोनो हरगोन होनदों र' दाहार लादोंमोन बैसानि बिमाया सोमखोर बिमाया दाहार लादोंमोन ना ओमफ्राय गाबोन दिहुनना होगोन होनदोंमोन 5000 मानि होनदों आंनो गाबोन दे जागोन दे होमबा आयै गाबोन मोनबाबो जागोन आयै आङो गाबोनो लोगोनि रुमावसो थाहैगोन दे माने बेयाव मबाइल फाहामनाया मोजां जाथारालै माने लोगोआ रुमाव थायोना एकदम बिसिनि खाथियावनो बिराद मोजां माने मबाइल फाहामग्रा गंसे माबा दङ मेकार माबा मा होनो बेखौ मिथिला जेखिजाया मबाइल फाहामग्रा दङ आरो ओमफ्राय लोगोनि रुमाव हरबो थानाय जागोन आयै समफोर फैनोसै न' समफोर माने बिदिनो साननैबो थानो हानाय आयै बेखौनो एसेबां साननि मानि थानांगौ जाबाय होमबा औ गोबाव सम लोगोबो मोनाखै नालाय थानोसै माथो आरो लोगो आंनिया थांबाथाय फैनो होखानाय नंखाया गप्ता
आंबो नोंजों ससे थांफागोन दे। मा? नोंहालाय अबेयाव थांनो ओंखारदों? ना गोसोथोनायफोरखौ लोगो हमनो थांनो नागिरदोंलै? जानो फैसासो लायनो थांनो नागिरदों आं आइ न'आव। 20,000खौ नाङा होमबा नोंसोरनो? नांगौ, मानो नाङा जानो? बेखौनो लायनो थांनो नागिरदों आं आयै। ओमफ्राय बेसेबा गोबावबो जाबायना न'आव थांनाया। आङो सानथाम सानब्रैसो थानो सानदों आयै। माने हाबा जानायनिफ्रायनो थाङाखैना न'आव। ओमफ्राय फैसाखौ मोनाबालाय जोंफोरहा? नोङो जोंफोरनो फैसाखौ होफैदे जेखि जाया। ओमफ्राय नोङो जेराव थांनो थांबाय था। आरो नोङो हागौबा फैखानांला जोंनियाव, मिथिबाय? जेखि जाया फैसा 20,000 लाबो ओमफ्राय थां न'आव। फैखानांला नोङो। बिदि नङा आयै। आं बे न'आवनो हाबा जाबाय, बे न'आवनो थागोन। ओमफ्राय मोसौनो गांसोआ सोर हागोन? नोंसानो ओमफ्राय हाफैगोन? आङो बैसानि भारतारिखौ हानो थिनगोन दे आयै। नोंनो ओरैनो गांसो हाना होगोन बियो? नङा माने आयै, आङो फैसा होलांगोन दे। फैसाया होलां, मिथिबाय? आरो मोसौनि आथिं बायनायनि फैसाया लाबोनाबा लाबो दे। जागोन दे आयै, आं फैसाखौनोथ' लायनो थांनो नागिरदों। गप्ता, नोंजों ससे थांफागोन दे आङो। जागोन दे, नाथाय ससेल' थांफानो हागोन। आं नोंखौ न'सिम दोनहैनाव गैया दै। न'सिम दोनहैलायनाङा दे। आङो ससेनिफ्राय हारसिङै थांगोन गारियाव, लाइन गारियाव। आङो भारतारि रायनाव थांनि र'। फैसा 20,000खौ मोनमारसिगोन दे ना गप्ता? औ आयै, फैसानि थाखायनोथ' आं बेखौ ससे लांफानोसै, नङाबाथ' ससेबो लांफाया आं बेखौ। दे ससेखिनिखौ लांफादो, जेबो नङा दे। जोंनो मोनगोन ना 20,000खौ। माथो मिनि सोराङा फनखौनो हरासै। जमुना, गाबोनो रामोनदा आदामोननि हाबायाव थांगोन दे। आं बोरै नायनो दे बिबारियाबो बिसिनि हाबाखौ। एसेबाबो बोरैबा मोनगोन आङो। थोद, मा जाम्बि रखम खोथा बुंबाय थायो नोंबो जमुना। मानो बोरैबा मोननांगौ जाखो? नोङो जेसेबांखि बोरैबा मोना मानो, बिसोर सानैबो माने हाबायानो जाखासिगोन गाबोनो। आरो नोंनो मिनि सोरांखौ नायना होबायानो माथो आङो। आब', माथो मिनि सोराङा फनखौनो हरासै आंनो। हरगोन ना, बियो हारसिङानोसै, सोलाबा। आरो ओंखाम ओंख्रि संदों, जाबायबो खोमा, बिदियावनो गोबाव जायोना। दा बेलासेबा हराव हरगोन ना। नाम्बारखौथ' आङो हरना दोनखादों नोंनिखौ। जमुना आगै, नोङो बिसोरनि हाबाखौ मानो एसेबां असान्थि खालामबाय दङ? जाथोंसै। नोङो बे रामोनदाखौनो सानबाय थानोसै नामा? थांगोन दे, गाबोनो हाबायाव थांगोन, ओंखारनांगोन नोङो। एसेबां ब्रा ब्रा लिंहरबाय दङ, मानो थाङालै? दे नायनोसै आब' मा जायो, गाबोन सोरांग्रोथोसै। थाङाबा गाज्रि मोनगोन, मिथिबायना? आरो जों थाङाबा बोरै जानो दे? रामोनदा आदायाथ' जोंफोरखौ लिंनोनो फैनो नागिरदोंमोन, नाथाय आंसो बारादों नांलायादों होननानै। थांगोन, गाबोन मा दख'ना गानलांगोन मा दख'ना गानलाङा नोङो सायख'ना दोनखा। थाङाबा खिन्थु आं गाज्रि मोनगोन दे। दे जागोन दे। जागोन दे नङा, थांथारनांगोन नोङो, मिथिबाय? आरो मिनि सोराङा दायो फन हरगोन दे, नोङो बांद्राय टेनसन लाबाय थानाङा। सोलाबबासो हरगोन ना, बेबो सोलाबा। डिउटिनिफ्राय फैनानै ओंखाम ओंख्रि सङो, जायो, थोरसि लथा सुयो, न' साफा खालामो। आब', मिनि सोराङा फन हरदों खोमा। दालाय माथो, रिसिभ खालामदो। आं माबा लाजिनायसो मोनबायहाय आब'। मा रायज्लायनांगौ नोङो फोरोंदे। आयु, रायज्लायनोबो रोंला होमबा? ओंखाम जादोंना जायाखै, मा ओंख्रि जाखो, मा ओंख्रि जायाखै, मा खबर मा लबर, बेफोरखौनो सोंबानो जाबाय आरो। बेखौबो नोङो, आयु रिसिभ खालामदो फना। हेलौ। आङो मिनि सोरां दे। मा खालामदों दालाय? दङ ओरैनो, आब'जोंनो रायज्लायबाय दङमोन। नोंहालाय? दङ, आंबो ओंखाम जाखांबाय, ओंखाम जाखांनानै थोरसि लथा सुबाय, कुकार सुबाय, साराय उनु सुबाय, ओमफ्रायसो बेनि उनावसो नोंखौ फन हरबाय। समखौनो मोननो नागिरालै आङो। ओमफ्राय खौराङा खबरा मोजांबा? मोजाङै रायज्लायलै जाम्बिलाय, माखौ कम्पिसोदों? औ मोजां, नोंनियालाय? आंनियाबो मोजांथ' दे। ओमफ्राय मिनि सोरां ना नोंनिया नामा? औ मिनि सोरां, ओमफ्राय नोंनिया जमुना ना? जमुना मा लिरो? जमुना दैमारि लिरो। ओमफ्राय नोंस्रा? जोंहा बर' लिरो। ओमफ्राय न'आवलाय माला फैगोन? थांगोन र', बे साननैसोनि गेजेरावनो थांगोन सानदों। दे मोजाङानो दे। उफाय गैया, फैया सानबाबो फैनांगौ जाबाय। मादै! माथो मैनास्रिसो? औ मादै।
ओमफ्राय मानो फैयामोनबा ओरैनोबाथ' नोङो जोंहानाव फैनानै थाङा सोंनायनि थाखाय राजि मोननाङा दे मैनास्रि माने नोङो जोंहानाव फैफेराना सानसेबो फैयाबो बिनिखायनो सोंनाय जाबाय आङो गाबोन न'आव थांगोन ओमफ्राय सानथाम सानब्रैसो थानो सानदों र' एबारो ओमफ्राय दा आं थांबाथाय गांसो हाग्रा मानसि गैयाना बेनिखायनो नोंसा आदैखौ आङो हानो होगौमोन आरो खेबसे सोरबायासो सानथाम सानब्रै माने ओरैनो गांसो हाना होगोन दे बेलाय अबाव सोलाबनोहाय न'आवबो हानो नांगौना सोलाबनाय नङा दे सोलाबनाय नङा न' आंलाय सानथाम सानब्रैसो हानो होगौमोन आरोना सानसेयाव 200 खरि होगौमोन 200 सोलाबगोनबो जानो हागौ दे रुनाय दसे थाथ'नाय बियो माने दुब्लियावनो थांदों र' फैसिगोन फै जिरायफै न' सिङाव जिरायलाया दे मादै फैखासिगोनबालाय आदैया बैलाय फैबाय ए मैनास्रिसो माथो मैनास्रि नानिसो जिरायनोबो होआखै होमबा फै जिरायफै नानि जिरायलानोहाय नोंखौ माबा गांसोसो हानो थिननो नागिरदों मैनास्रिया न'आव थांनो नागिरदोंनो सानथाम सानब्रै थानाय जागोननो नोंलाय हागोन ना हाया थां ओरैनो थास्लायस्लाय 200 खरि होगोन नों सानसेयाव नोङो न'आव थांनो नागिरदों आरो नानि औ आदै आंना मोसौनि आथिङानो बायना थाबायना बेनोथ' बोरै बायनो मोनखो मिन्थियालै आदै बोरै बायखो नों गावगायानो मोजाङै खाना दोनाखै खोमा मोनथिला दे आरो मादै दा आं थांबा आरो गांसो हाना होग्रा मानसि गैयाना बेनि थाखायनो नोंखौनो बुंफैदोंमोन आरो आं आदै हागोन ना नोङो दे जागोन दे माने आङो सानथाम सानब्रैसो थागोन सानदों हाबा जानायनिफ्राय न'आवनो थाङाखैना बेनिखायनो थागोन सानदों आं एबारो औ दे जागोन दे नानि ओमफ्राय माला थांगोन गाबोन थांगोन दे आङो आदै दे जागोन दे नानि होमबालाय इसेबो मोजां जायाखै होमबा मोसौआ गैयालै आदै इसेबो मोजां जायाखै नुबाथाय बोरैबासो मोनो एकदम दुखु मोनसै आं दे लासैनो हामनोबो हानाय दे मोनथिला आरो दे होनबा आदै मादै आं थांसै औ दे जिरायलाबोबा नांथ'आ दे जिरायथ'ला औ दे होनबालाय दे नानि आङो गाबोन थांगोन दे नोङो टेनसन लानाङा औ जागोन दे नोंखौसो मोनबाय होनबा बेबो मानो बेजों नोङो रायज्लायो नामायोहाय आंलाय मानो बेजों रायज्लायनांगौ जाखो नुबालाय माथो होयो बेनो आरो होमबालाय मानि थाखाय एसेबां क्लस माथो क्लस जाखो आंलाय बिनि ओरैनो नुबा माथो होयो आरोलै आरो आंखौ गांसो हानाय नुबाय थायोना बिनि थाखायनो आंखौनो बुंनो फैबाय नों मा सन्देह जालायबाय नामा जायोथ'र' बेफोरबायदि माबाबालाय दे थेवब्लाबो सानसेयाव 200 खरि होगोन बालाय जेबो नङा दे ओमफ्राय फैसाखौबो होलाङासै माथो गांसोखौनो हानो थायाखै हाखांनायनि उनाव होगोन आरो फैनानै थेवब्लाबो होआबा मा जागोन होनबा मानो होआ जानो होआलासिनो थायो नामा होआबा खिन्थु दिगदार दङ दे होगोनलै बाबा